एनडिएफबिनि आफादगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आलफानि जायफोर दैदेनगिरि दंमोन, रबिन राजखवा, अनुप चेतिया, शशधर चौधुरि आरो गोबां बिथांमोननि जि गुबुन मोनसे केस, बियो स्पेसियेल सेसन कर्टआव माने हियारिं जाबाय थादोंमोन। आरो बे हियारिं जाबाय थानाय बे केस, बेखौ स्पेसियेल सेसन कर्टआ मैया गासैखौबो दख मुक्त, माने दाय गैयै होननानै फोसावबाय। सिबिआइ कर्टनि बा सिबिआइ आदालतनि जि सिबिआइ केस, बेयो दाबो रन्जन दैमारि आरो गुबुन सा 6 बिथांमोननिया दाबो सोलिगासिनो दङ। आरो बेखौ सुप्रिम कर्टआव पिटिसना बा हियारिंनि थाखाय जों नेनानै दङ। दाख्लै जानांगौमोन, खिन्थु गोदान माने चिफ जास्टिस अफ माने इण्डिया, सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसा सोलायनायनि थाखाय बे डेटआ एसे दा माने दोरोददों, गोदान डेट फैगोन। खिन्थु मैया जि रेहायनि जि रायदान होबाय बा दख मुक्त माने खालामबाय, बे केसा आलादा केसमोन। जिहेथु गोबां माने केसाव दैदेनगिरिफोरखौ आइनि भाबै जगरिया खालामनानै दोनदोंमोन बा दैदेनगिरिनि एगेन्स्टआव गोबां केस होनानै दोनदोंमोन। मालाबा जों टाटा केस नुदों, मालाबा सिबिआइ, मालाबा एनआइए, मालाबा गुबुन गुबुन अपारेशन इउनिटनि गोबां केसफोर दङ। आरो बे मैयानि जि दख मुक्त जानाय केस, बियो आलादा मोनसे केसमोन। बेयाव दिनै बिथांमोनखौ माने दाय गैयै होननानै फोसावबाय। आरो बियो मोनसे सिगनिफिकेन्ट जाजमेन्ट, बेयो मोनसे हिस्टरिक जाजमेन्ट। आरो बेखायनो जोङो सुप्रिम कर्ट अफ इण्डिया, भारत सरकार आरो जायफोरो आइनि भाबै बे केसखौ डिल खालामदों, जोङो खावलायगोन जे जिहेथु मैया दाय गैयै होननानै फोसावबाय, भार्डिक होबाय, दा बेखायनो गुबुन गुबुन केसफोराबो बेबायदिनो रेहाय बा बे केसखौ फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानांगौ। आरो मैयानि जि लेन्डमार्क मोनसे जाजमेन्ट, बियो जोंनि फैबाय थानाय समाव सुप्रिम कर्टआव जानो गोनां केसाव जथेस्थ' पजिटिभ मोनसे माने रिमार्क बा पजिटिभ मोनसे नट लाबोगोन होननानै जोंहा आसा दङ। आं बेखायनो खावलायबाय जे फैबाय थानाय समाव जोङो बयबो इउनाइटेडलि थानानै जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बा बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि बेलायाव जोङो खामानि मावनांगोन। गोजोन्थों।